जायगाया बायसो थान्दाथारलै। औलै मा ओंख्रि जाबोखो लोगो? गैयाहाय लोगो, ओंख्रियानो दिनै जोंहा। नै सफैबाय बिसोरबो। ए सफैबायथ'। ए सफैबाय। बबेहाय थांमारनो? दाख्लिनियाव। बे गामि खाथिनियावनो। थ' अरगे। बेयावनो थांजायोलै। फैदो। औ दे। मेंबायबो बा माथो। बेयावनो जिरायसैलै। थौ। माथो गरमथार। हो? जा गरम। मोजांथार ना जायगाया? जायगाया मोजांथार। देलाय फट' खेबलाय। फट'? आच्छा दे। साला सुरा सब जायाहाय हायनाजोंबो। एसे मोजां खेबना। हो? एसे मोजाङै। बिगुरा बाखायोसो आं। सिथाबलायबावदोंसोब्रा। जायाखै। जायाखै? दे देलाय खेबफिनलाय। जेरावबो गावल' सिगां सिगां। गेन्द्राद्रा गावखौनो एक्टर सानखो ना माखो? मोजांखौनो नुवा। सोरखौबा खेबहोनो ना? ओइ अरगें, न'लाय खेबलाय। हर मोजां खेबथारनां। दे मोजां खेब। नोंखौलाय खेबाखै माथो आंलाय। दे मोजांथार। औ दे। नायनोसो बाखायोहाय आंहा। खालि गावल' सिगां सिगां। हायनाखौल' खेबगोन आं। ओरैसो थांब्रा फाग्ला मोजां नुथाराखै। है नंगौ नङाब्रा। नंगौलै। दे एसेबाव। मोजां नुथारासैलै एसेल'बाव। सोमखोर आंबो फैदो खेबजायो। जिरायदो। थैदस गोलोमदैफ्राबो। माथो दासो जादों? दे। खानायखौ बिदि लासिना सोमखोर। सानिदल बिफासा बायदि नुलायथारदों। बेबो। दे सानिदल मोजाङै था। इलै मोजाङै था। है होलाय मा जाखोब्रा आं मोजां खेबबायमोन ना। जिराय। है दे मोजां खेब। है बाखायोसो आं खर'ल' दावथारलायबावदोंसो। एसे दावलां। इंगिनिनि फाग्लियाखौ। हायना ओरै फैदोब्रा जिरायफैदो। फै जिरायफै। खाथियाव दावलांब्रा। जाबायलै। दावबोनायसै सोरबा। दलद था। फैदोलै हायना फै। थांदो। फैदोब्रा खाथियाव फै। दावबोबाव एसे मिनिदोब्रा। हगार आखाया। इरालु। है जाबायलै। थ' थांसै। औ फैदो। थौ। हाब दिनै बेरायनो मोननानै गोसोखौ स्रां मोनलायथारदोंब्रा। बिदिनो सम सम बेरायमारनांगौलै। औ बेरायनांगौब्रा। अब्ला थांलायसै। बाय बाय। बाय। औ दे फैद'। सोमखोर आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। नोंनि सावगारि नायालासे आं थानो हाया सना। I love you सोमखोर। I love you so much। हायना नोंखौ आं मानो एसेबां गोसोखाङो। फरायनाय लिरनाय उन्दुनाय नोंनिल' सावगारि बेरखांफैबाय थासै। नाथाय आं फाग्ला जायाखैथ'? नङा आं हायनाखौ मोजां मोनमारबाय। सोमखोर आं नोंखौ मानो एसेबां गोसोखाङो। नोंनि रायज्लायनाय नोंनि मिनिनाय आं जोबोद मोजां मोनो। जानांगौ इसोरा नोंखौ आंनोनो सोरजिहरदों। हायना नों मिथिगौना नोंखौ आं बेसेबां गोसोखाङो। नोंनि महर नोंनि रायज्लायनाय नोंनि मिनिनाय बेसेबां गोजोन सना। बैथिं खायसोथ' लोगो। औ थौदो लोगो। बैथिंसो मेरला थायोना। औहाय लोगो। मिना नोंना बेसे बुरजा जाखो? गैयाहाय नै। नोंनालाय लोगो? थ' होमबा लोगो बैहाय जिरायहैसै। लोगो नों आंनो सोमखोरखौ रायथिना होदोहाय।
आं बेखौ जोबोर मोजां मोनो। मा सोमखोरखौ मोजां मोनो? बिनि रायज्लायनाय, बिनि गोसो, आं मानोबा जोबोर मोजां मोनो। सोमखोरखौ आंबो जे मोजां मोनोमोन। प्लिज ना लोगो, नों बानायना होथारदों। सोमखोरखौ आं मा बिखाजों बावगारनो हाबावगोन? दे जागोन लोगो। थ' थांसै लोगो। आं मा खालामबावनो सोमखोर? आं मा गोसोजों बावगारबावनो सोमखोर? आंनि मोजां मोननाया दिनै फैमाल सोमखोर। आं मा खालामबावनो? आंनि नोंखौ बेसेबां मोजां मोनोमोन सोमखोर। मिना, दे बुंदो मा मोजां खौरांमोन? दङ दे, बारा आथुर जानो नाङा। आदसा देना मिना खिथादो। र' सोमखोर, हायनाया नोंनि थाखाय खोथा होदों। खोथा होदों? हायनाया नोंखौ मोजां मोनोनो। मा? हायनाया आंखौ मोजां मोनो? आंखौ खिन्थानो थिनदों। थेंक इउ मिना, नों आंनि बेस्ट लोगो। नों हायनानि अराय जादो सोमखोर। औ मिना, आंबो हायनाखौ जोबोद मोजां मोनो। बिनि रायज्लायनाय, बिनि मिनिनाय आं जोबोर मोजां मोनो मिना। हायना। नाथाय सोमखोर, आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनोमोन, नोंदि आंनि मोजां मोननायखौ सिनायरोङासै। हायना, नों आंखौ मानो गारखो? नों आंनि अननायखौ बुजियासै। आं नोंखौ बेसेबां मोजां मोनोमोन हायना। हायना, नोंखौ सानसेबाबो आंनि जिउनि खालामना लाथारगोन आङो। हायना। सना, नों जुदि आंनि गोजान जायोब्ला आं थांनानै थानो हानाय नङा सना। नों मिथिगौ ना आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो? आं दंना सना, आं थैनानै थांबाबो नोंखौ बावा सना। नोंखौनो जुलि लाथारगोन आं सना। सना, आं गाबोननो थांसिगोन। अबावहाय? गुवाहाटियाव। मानो? साख्रियाव थांनांसिगोन आङो। एसेबां हरखाबै? औ सना, नोङो आं गैयाबाबो जेबो टेनसन जानाङा। आंनि गोसो गोरबोआव नोंल' दंखायोना। दे जाबाय, बारा दाबुंसै। आइ लाभ इउ सोमखोर। आइ लाभ इउ टु। सोमखोर, नों आंखौ बावलांहरबाय नङासै? दिनैसिम बेसेबांबा बोसोर जालांबाय नोंनि खौरां गैया। हायना, ओइ हायना। अर्गें, नों औ। बेवहाय? नों सोमखोरखौ गोसोखांदों नङासै? औ, आं बेखौनो गोसोखांदों। जेबो लाब गैया। दिनैसिम 3 बोसोर जागुलायबाय। नोंखौ थगायबायसो बियो। बियो फैखानायबो नंला। थदेरनांगौबा सानैजों हाबा जाहैसै जोंहा। नों बेबायदि थानानै गावनि बैसोखौ बारग'नोसै नामा? मा बुंखो नों? आं सानगारसै नामा?
बेयाव मा साननांगौ खोथा दंबावो नोंहालाय? बियो नोंखौनो जेबो खबरखौनो लायाबा थ' सानैजों जुलिखौनो लालायसै। बा आसोला नुखावजोबथारबायलै माथो माहाजोन जालायनानै दं माथो मानसियालाय। ओइ अरगें अरगें फाग्ला दंना गैयाब्रा? ओइ अरगें नैलै फाग्ला गोजा लाबोदों। दंना गैयालै मानसियालाय अरगें? हो हायना सोमखोर नों बेवहाय? नाथाय नोंनि खाफालाव गोजासिनजों नों हाबासो जामारबाय। हायना नों मानो फोथायखो खालामखो? हायना दिनैसो नों फैबाय। दसे समखौनो नों नेनो हायासै हायना। हायना आं मा खालामबावनो? नों दिनै गुबुननि जाबाय हायना। आंनि अननायखौ बुजियाखै नोङो। मा गाबलाय खुलाय मा जादों? हायना आं नोंनि मा दाय मावामोन? ए बुरबुगा मार सौफैबायलाय? हायना नों फोथाय खेबस' हायना नों फोथाय खेबस'। एसे गोबाव बहाय थाङामोन नोङो? सोमखोर नों बेयाव मा मोनदों बेयाव? नों बेवहाय एक सेकेन्डबो थानाय नङा। आंनि न'निफ्राय दानो खालाम। ओइ अरगें साला सैमा नों लोगोनि खाथियाव लाखियासै। नों फोथाय खेबस' अरगें। नों लोगोनि मुङाव गोसोम दागो अरगें। माबार ओंखारलां नों बे न'निफ्राय। दागो थागो गैया बेयाव। अ बिनि दिनैसो लानो गोहो गैया बेखौ बुं। नों फोथाय खेबस' नों लोगोनि मुङाव लाखियासै। आं नोंनि बाथ्राखौ जेबो खोनासङा। माबार ओंखारलां ओंखारलां। गोदाव सोराव गाबलाबाय थायो। ओंखारलांलै माबार ओंखारलां अरगें ओंखारलां माबार। नों मानो बिदि खालामखो? है सुगुर ओंखारलांलै माबार ओंखारलां। ए नायबाय थाबावदोंसो। ओंखारलांलाय सैमा। थायाबा बे नोंजों थांनो नामा? थ' बिमा ओंखाम जाहैसै जा। हायना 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 सोमखोर नों मा जादों नोंहा सोमखोर? हायना अरगेंजों हाबा जाबाय मिना। सोमखोर अब्ला नों मिथियाखै नामा मिना हायनानि हाबा जानायखौ? आं मिथिया। आं दंना सोमखोर नों माखौ सिन्था खालामदों? सोमखोर आं नोंखौनो नेनानै दं दासिमबो। फैदो सना न'आव थांसै। थाब नांगोन बियो मिना थाब नांगोन।